हेलौ गाइस लाइभआव गासिबो फैदो नै लाइभ फैनाय नायदोंलै मैयाबो फैदोंमोन गाइस लेबर मैया जायासै खालामनाय जायासै नै दिनै एसे गोलावै खालामनि र' ट्रेन नेगासिनो दं आरो जोङो राङापारा स्टेसनाव ओइ नै राङापारायाव माबाया पस्टारा गेम गेलेगासिनो दं जोंना लोगोफ्रा नै फ्रि फायार गेम माथो रावबो सासेबो फैयालै सयथिबो ए मा जाबावगोनसै लाइभ होफेराखैना मोनायावसो फैयोलै मोनायावसो नोंसोरा बे ग्राउन्डआव नै रेल लामा दंलायथारो माबा लामा रेल लामा ओमफ्राय माल गारिबो दं नो जेबो बुंथारनाङा दे नोंसोरो गोसोआव ला आं लाइभ होगासिनो दं डाइरेक्ट इउटुबावसो थांखागोन सासेबो फैयाखै नायाखै नों फै संनानै फैनांगोन जायाखै नायलाय मबाइलजों हरलाय मबाइलखौ फैगौ माग दानाव सानैजों जुलिनि खोथा होनाया फैगौ बैसागाव आंजों सानैनि जुलिनि खोथा होनाया देग्लाय जानाय नंलाय आङो माइखौनो गायनो मोनाखै दाथ' रावबो फैथाराखै नामालै नाला इउटुबाव लांखादो डाइरेक्ट नटिफिकेसन थांगोन ना नोंनाव फैदोंब्रा नटिफिकेसन थांदों दा कमेन्ट जोखाव हरलाबायथारनांगौमोनलै सासेबो नायाखै दासो नै सोरबा मा होनखोब्रा बुजिलायलाङालां सर्टकाट लिरनाया दै डाइरेक्ट लंजों लिर अनसाय सरगियारि आरो सासेल' फैदोलै अनसाय सरगियारि नै माबा होनहरदों मा होनदोंब्रा बुजिलायलाङालां नोंलायना लंलायब्रा बिदि नोंलाय भिडिअ' लाबो होलायलै बोराय होनदों खोमा बोरा होनना दोनबाय आरो ओइ हरलाय नोंनि मबाइलाव नटिफिकेसन हायाखै नामा थांदों माथो ना अनसाय सरगियारि हिनजाव लादोलै बाहाय गैयालै हिनजाव लानो हाया गाइस लोगोफोर माथो होनबावनो हाथाय आंना बिराद गोसोम आयरन दैजों आरो सादाबो सम सम जायोना आङो नै माखासेया फ्रि फायार गेलेगासिनो दं लोगोफ्रा देब्रा फ्रि फायारखौ देखाय बानायसो ओमफ्राय जोंहा नै सनाराम फंबाया होखावदों बेबो गेलेनाया नै लोगोफ्रानो फैथ्रा दासो सानै नायगासिनो दं आरो बे सनाराम बर'आ दासो आं टेक्स्ट नायनायसोमोन नटिफिकेसन थांनो हायाखै हेल' होननाया देब्रा लाइभआव फैदो साथाम साब्रैसो दसजनसो फैबाबो जाथारगौमोनलाय गोसोबायदि माबा माबि सोंहरला बायजायो नों बे खालामबाय दा होनबा नोंल'सै माथो गारि फैनायखौ खिथादोब्रा ट्रेन फैगासिनो दं गाइस लोगोफोर देखारगावआव थांनानै फैबाय आरो ओमफ्राय दा जोंनि थांगोन ट्रेना डाइरेक्ट रङिया खारलांगोन ना दा गाखोनोसै ट्रेन सिङावबो लाइभ हगारगोन आं ससेनो हगारलांबाय थागोन आरो जेसेबां हायो जेसेबां टावार नांजासे सनाराम हेलौ गाइस नांथारदों नामालाय नांथारदों र' ए
हेल' साउन्ड खोनायाखै नामा? गाइस लोगोफोर फैदोलै जाय फाराफारि माथो रावबो लाइभ फैद्रालै इउटुबाव थांखागोन बेखौ जायफ्रा इउटुबाव नायनो रोंजोबलांबाय आंबो दं लाना बुंबायमोन हेल' लाइभ हगारफेराना गाइस लोगोफोर ओंखायनो लाइभआव मानसिफोरानो जमा जाथ्रादां जायनो फैदों जानला मोनला कमेन्ट हरलाबायलै हाइफोर होनहरलाबाय मा ओंख्रि जादों जायाखै सोंहरलाबायथारदो लाइभआव टेक्स्ट नायदोलां आं लाइभखौथ' बारा हगारबाय थाखानाय जानाय नङा अनसायल' दंथारो अनसाय सरगियारिल' मा खालामखो बोरो नेटआ नांथाहैदों नामा नोंसिनाव राङापारा स्टेसनाव दंना टावारालाय फुल नांदों आरो गाइस लोगोफोर औ हगारगासिनो अनसाय सरगियारि लाइभआव मानसिफोर फैबाय गाइस लोगोफोर ट्रेना हाबफैबाय बबाव गाखोखोथाय जोंना लोगोफ्रा जों माने खामानिसो मावनो फैदोंमोन गाइस लोगोफोर ट्रेना हाबबायलै देग्लाय जानाय नंला जाथि जेबो बुंथारनाङा दै अल्ट'आव थांगासिनो नै जोंना सिंगार सासे दं दोलालु नै हान्थुआ दोला जोब्बाय बाइकजों बोरलि नुनाखै नै सेस नै आथिङावबो सेस ओमफ्राय नै सानैया गेम गेलेगासिनो दं फ्रि फायार प्र प्लेयार गोजा आंबो सम सम गेलेयो आरो मालाबा इउटुबाव आपल'ड खालामखायो आं गेलेनायखौ सिलभार गलफोराव थालाबायखायो आंना बक्स दामना बर' मेथाइ बोराय कपिराइट जायो बायदि आयु गिलिरथार माथो माथो लाइभआव दाबो फैथारा रावबो सानैल' फैबाय कमेन्टआबो सासे मानसियानो केम्पआव हरबाय हरनायखौथ' जेबो नांजायाखै हरबा मोजांसो एसे गोजानाव दोननांगोन र' दासो बरिया जादों रि होफिनलायनोसै आङो खुलुमबाय मानगोनां नोंथां आंनि लोगोफोर साबसक्राइबारफोर लाइभआव फैदो कमेन्ट हरदो जानला मोनलाबाबो बारा फरायनायफोराबो जालाबाया फार्स्ट टाइम होनजायो आरो मैया होनाय नायदोंमोन टेक्सनो मैया ओरैनो जास्ट 1 मिनिट 2 मिनिट ट्राइ नायदोंमोन आङो जागोन ना जाया जामारो जानायालाय ओमफ्राय आंना साबसक्राइबार खमखाय माने मानसिफोरा थाब फैया आरो नै नटिफिकेसनाबो थाङाखै जानो हागौ दासो 9 मिनिट थांगासिनो दं दां आरो खारगासिनो दङ दा नै हगारगासिनो दं नै सानै कमेन्ट हरदो आरो बै सनाराम बर' आंनि लोगोफ्रासो टेक्स्ट नायदों आरो नटिफिकेसन थाङाखै थांदोंमोन थांनायालाय हेलौ होननाया ओमफ्राय नै अनसाय सरगियारि एसे मा खालामखो मा जाखो हगाराखै माथो माबा माबि होनहरदों आरो दा नोंथांमोना फैदोब्रा जाम्बा गलाव लरग' थरग' माबा नायफैदो ओइ गोजौआव सासे थांदों
गाखोनो नागिरदों जोंहा बानायसै आरो फैगौ माग दानाव सानैजों जुलिनि खोथा होनाया बेयाव 10 जनसोनि रावबो नायग्रा फैयाबा आं लाइभखौनो हगारथारखालालै आंसो हगारला आरो नोंथांमोनखौ होनाखै कालार चेन्ज खालामदां र' रियेलावनो नंगौ बे खालामबाय दा सोनारामा सासेल' दं लाइभआव मानसिया बाल फैया न'खराव हरदो नाफाम नानिसै खांखु नानायखौ सोरबा नायनो हागोन ना आं सारा नानि दै सासे दंना खांखु नायै नायैनो आखाइनि रेखाया थांलायलांसिगोन गाइस लोगोफोर बे गेब्लेखानाय हानानै लाबोखानाय गोदिखौ नायनोसै आरो थारमाने आंखा गिदिङालै लोंनानै मोनसेया न'खौबि थांबाय दांलै इयाव लाइभआव जेबो जाला बे ओरैनो थांगाया मोनसे हेलौ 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 रायजो राजा नोंथांमोन होनबाबा थांखु जायै जायैनो आखाइनि रेखाया खासिगोन नामालै गोदानसो ट्राइ खालामफिनसै नाब्रा माथो जागोन र' थांगासिनो दं नटिफिकेसन जायो नावनि माथो कमेन्ट हरथ्राखै नामाब्रा मानसिफ्राला हा हरदों हरनायालाय ओमफ्राय फैलाबो समपासोलै दा सासे फैदों र' हिनजाव लादोलै फंबायनो एसबि दादा ब्लगा होनदों लागोनलै लानो माने माबायानो गैयालै गोसोथोनायानो गैया ओइ नाम्बार दंबा हरलाबायलै बिराद फाग्लान मानसिया नै सादा नादों एसबि दादा ब्लग आदा ना जागोन ना फंबाय जागोनथाय बुंनो हाला आं हाथाय माराम खायनो आंखौ रावबो नायफिनला मेथाइ बर' मेथाइ मोजां मोजां दामनालाय बोरायखौ दै कपिराइट फैगोन नामालै कम्पानि बायदि माबा सिगां नुहायदोंमोन आं मोनसे मा होनखोब्रा एसबि ब्लग आंसोलै सादाया ना मा होनो एसबि ब्लग आंनोलै सादा ओइ नैलै जागासिनो दं फंबाय र' लागासिनो दं मा होनबावदोंब्रा सादाया आंनोबोलै गोरो ना मा होनखोब्रा सर्टकाट लिरनाब्रा लं लिर आं बारा सर्टकाटखौ रोंलायलाङा सादा आंबो जाना नै फंबाय जादो सादा नायै नायैनो आखाइनि रेखाया खारमारसिगोन नामालाय गाइस लोगोफोर नो गोजौआव फ्रि फायार गेम गेलेगासिनो दं गाइस आलौदों ट्रेन सिङावसो दं गाइस लोगोफोर जोङो माने खामानि मावनो फैदोंमोन आरो दा राङापारा स्टेसनावनो दङ ट्रेना खारथ'वाखै आरो
लाइभखौ हगारलांबाय थानोसै टावार नांजासे नांथाहैदोंबो जानो हागौ आरो नोंथांमोनाव सोरनावबा मेथाइ दामगासिनो दं कपिराइट्स फैगोन नामाथाय इउटुबाव माबा दोनबाथाय आपल'ड जालांखायो नामाथाय हारसिंनो आंबो दिनैसो ट्राइ होनजायो आरो मैयाबो टेक्स्ट खालामदोंमोन खालामनायालाय दाबो साबबाल' दङ लाइभआव नायगासिनो दं साबबाल' एसे बुरजा फैबावबा आंमोन मेथाइआ बोराय हो बेनि बोराय नालाय मोननै सोजाफासैलां सादाखौ गाइस आयदै रजा गेम गेलेग्रा खुसिनानै नै नोंथांमोना नुगोना नुवाखै दानि गोदान हाबफैनाया नुवाखै जानांगौ नै बानायसो गेम गेलेगासिनो दं नै जोंनि लेबार लोगो लाइभ करियासे राङापारा स्टेसन ट्रेन सिङाव दं खोरखिजों देखायहरनांगौ आं गाइस नोंथांमोननो नै राङापारा स्टेसना नुबाय दा केमेराया मावोलै लाइभ फैबाथाय फाग्लासो बा देन्जार मावखायो केमेराया आयौ गलांलाय लांनोसो नागिरो मबाइलासो सोरो सनाराम जाखांलाय लांबाय इयाव खारबो नै बेयाव लास्ट दाबायाव जोंनि लोगोआ सासे नायदो आरो बोरै जानांगौ जाखोलै लाइभआव माथो राव फैथ्रा इम्बियासो लाम सैस्लाब लांगासिनो दं बाला अखाफोरबायदि माथो रावबो फैथ्राब्रा देग्लाय जानाय नंला आया नोंखौ लांसिगोन नानाया गैला आं लांगोन ना गैलालै खादायानो आं खलानिसो जाबाय मोननै जाखाबायना गैला थांजोब्बाय मानसिफोरा सानैल'सै मा होनबावनो देब्रा फै लाइभआव नों बुंनायखौ खोनाफैयाबा आं खोनादोंसोना खोनायाखै चेक खालामफिननांगोन आं जेबो नङालै बे लाइभनि हेल' गाइस एभ्रिवान नोंथांमोना लाइभआव फैदो जों दा ट्रेन सिङाव दङ मा रावबो फैथ्रालै आला मालाथार माबायाबो मा होथेखोलै गावदां अखाफोरबायदि सासेल' दंसै दावरावथारलै ट्रेन सिङावबाथाय आंनि बेगाव नारें दंमोनलै मालाबानिबा थाइसे दाख्लैनिया हेपि रक्षा बंधन नंगौ एसपि दादाब्ल' मा सोर मोसादों सोर मोसानो थांबाय मोसालाय मोसालै मैगं बेफारिफोर आंनि बियावसो जाहाङा आरो सिखा गैया देखावदो जिर लादो जेबो इंलिस नाय बोलबाखौ बुझि पाइसेना माथो रावबो फैथ्रालै
Nari nari nareng. Nareng nareng. Alah malah मानसिफोराबो नायग्राफोर फैथारला कमेन्टबो हरालै माथो मोदोमलायबाय नारें जिरगासिनो दं जोंना आंबो एसे जागोन रा थांगौ सानदोंमोन आङो सानांगौ गारनि र' गारना लाग्रानि ओमफ्राय नारेंखौ जानोसै मायो नारेंआ संख्रिबो गैया जाबाय ना जाजोब्बाय नारेंआ आयु बोखावनो हाला एसपि डाटा ब्लगा माबा होनदोंलै र' एसपि डाटा ब्लग इउटुब चेनेल शेयार खालामना हो फंबाय औ जागोन दे माबायाव कमिउनिटि ना मा होनो फट' हगारनानै हरग्राया बेयाव लिंक बहायना होगोन दे आंबो चेनेलखौ चेक खालामना नायगोन नोंनिखौ दिनै मावजोब्बाय मबाइला र' लाइभआव रावबो फैथाराखै संख्रि नानि र' नारें जादों नै एसपि डाटा ब्लग दंबा थाङाखैबा नटिफिकेसनानो थाङाखैनाब्रा रावनावबो माथो फैनो रोङा एसपि डाटा ब्लग ओके होनदों ओके ब्र' बेलासियाव अदालगुरियाव कपिराइट फैगोन नामालै बाला फैबा फैथोंसैलै डिलेट खालामसैब्रा कपिराइट फैबाथाय एनायनि फानजारि मेथाइ दामला बिलिफां हरनि होननायखौ बेफोर बारा जाया मावजि आदबनि मेथाइफोरखौ दाम बेफोर बारा कपिराइट जाया हेलौ गाइस माथो राव फैथारालै लाइभआवलाय फैयाखै माथो होनबावनो एसपि डाटा आं मुम्बाइआवसो थायोलै फंबाय थायो फंबाय दे मोजाङै था माबा खामानिफोर मावो नामा दे खिन्थाबा दे माबाफोर खामानि मावो नामा मोजाङै मावो खामानिफोर मावोबा मेथाइ दामनाय खोनाहैगोन ना हायाखैथाय गाइसमोना सासेल' दंलै नायग्रायाबो बे एसपि डाटा ब्लगावल' नायगासिनो दं रावबोआनो फैथारा माथो फैबा आंमोन जोगोनारसो जाबायलै जोगोनारा सायावल' मोजां सिङाव गाज्रि ना लाइभआवल' आं फैबाय लाइभआव मानसि फैया होननायसो जाबाय आरो
सारा जायोलै मर खारोनो अल' बनायल' बनायथ' Beri minta jual apa? माथो लाइभआव रावबो फैथारालै Ikut dikapa? Ikut dikapa ayo. No. Bisa mat kerau na. Jangan jauh sana tu. Hello. Đâu phi à lê mà thế này bao nữa.เราไปถามตรงนี้เราดูเสร็จเส้นขาดจะชิมมาชิมถามบ้างชิมก็เราอินโนกันกูมั้ยไลฟ์กูไลฟ์ก็ถามไปถามกูมั้ยฮะ Model berjuara ini. Ah model dengan na, logoफ्रा model जिरायनो दों आरो मा model सदेलै अ गारि सालायो नै एसपि दादा ब्लग गारि सालायो कमेन्टआ एसे लेट फैदों जानो हागौ थाब लेटहरबाबो टावारा आंना नाङाखैदां बारा जौगारगोनब्रा नांगौ थांगोन मेसेज फरायलां जिर' जालांबाय लाइभआव गैला रावबो ओरै बाहेरायाव थांदो र' बाहेरायाव जिर' जाबायलै गाइस लोगोफोर एसबि दादा ब्लग हिट भिडिअ लाबो फंबाय अ नाजानोसै जों साइडआव खामानि मावबाय थाहैनाय जायोना न'आव थानाय जाया नङाबालाय लाबोगौमोन लाबोनो नाजागोन थेवबाबो अदालगुरियाव ए माथो लाइभआव रावबो फैथारालै ए समफासो ओरैबो जाला ओरैबो जाला जोंनि लोगोफोरनि जिरायनाय स्टाइलफोरखौ नायनो सादा नागासिनो दं माबा फेन जिलाला गाननानै ओमफ्राय ओरै फ्रि फायार गेम गेलेगासिनो दं गोलाव उन्दुनानै ओमफ्राय ओरै गाहायाव मिसेस गेलेगासिनो दं गार्लफ्रेन्डजों ओमफ्राय ओरै फ्रि फायार गेम गेलेदों ओमफ्य ओरै दल' सासे जिरायदों आथिं फोलावनानै ओमफ्राय ओरै सासेया मेथाइ बरिया दामगासिनो दङ दे मोजां हो जायो बेफोरनो फांखाया गिदिंखादों खिन्थु नै जालालै माथो लाइभआव फैथारला नटिफिकेसन थाङाखै नामाब्रा लाइभआवलाय बाल रागा जोंलाय लांबायसो सिख्लाफोर फैदों जाव सिख्लाफोर फैदों गेजेर मबाइल चार्ज हरलाबायदों रायज्लायनो मा बायखो बेलेग होननाङा बेहा खथा न'खौ बे दै
राव फैथारला ओम नमः शिवाय लाइभआवनो माथो राव फैलालै गाइस लोगोफोर माथो खालामबावनोब्रा लाइभ हगारखांनानै इउटुबावनो थांखागोन नालाय नोंथांमोना नायलाल' बायनानै कमेन्ट हरलाबायदो बाल जेला रागा जोंनो लांलां 1K साबसक्राइबार जानाखि नटिफिकेसन थाया जागोन थाङाखैबो जानो हागौ लाइभफोरखौ बारा हगारबाय थायाना आङो गाइस दिनैसो फार्स्ट टाइम गोलाव हगारदों होनजायो मैया ट्राइ नायदोंमोन आरो 1 मिनिट ना 2 मिनिट बानायबाबो जायाखै रोङाखैमोन आं ओमफ्राय दा रोंनानै हगारबाय माबा फैसिनानो मानसिफ्रा नै सानैसो कमेन्ट हरलाबायना दं आरो ओमफ्राय बुंखांजोब्बाय आं बेफोरखौ ओमफ्राय मा होनबावनोब्रा मेथाइ दामगासिनो दं जोंना लोगोफ्रा बर' मेथाइ मोजांनो रावबो फैया जिर' माबायासो जोबलाय लांसिगोन इन्डियासो जोबलाय लांसिगोन नामालाय आंनालाय 1 घन्टा हगारखागोन बारा गाजोंबा दा ट्रेना खारा जाथारबाय र' अ सासे फैलायबाय र' सासे दा नोंसोर नायनो नामा दासो सासे फैदों नोंखौ मोनगौबा मा जाबावगोनलै चेनेलानो थैसिगोनसोदां बाराबा खारालै मेथाइखौनो खोनासंबाय थादोंलै नोंथांमोना इय लाइभआव फैदोब्रा नटिफिकेसना थाखै नामाब्रा ट्रेनाबो दाबो खारला ओमफ्राय थांलासो हेलौ गाइस नोंथांमोना नायबाय थादों नामाब्रा लाइभ फैनानै लाइभ गैला बन्द खालामसै आं गाइस लोगोफोर लाइभआवनो रावबो गैला बायलै गाबोन समफोर ब्लग भिडिअ फैगासिनो दं मोनसे साइडआव खामानि मावलाबायनाय 4 मिनिट 5 मिनिटसोनि जागोनदां बेखौनो नायदो दे नोंथांमोना साबस्क्राइब शेयार खालामलाबायनानै नैखौबो लाइभआवनो थागोन आरो चेनेलावनो थाबाय थाखागोन बायलै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन अ सासे फैदों बाय होननायखाय कमेन्ट हरलाय सासे फैदों माथो स्टपसो खालामथारसिगौमोन आं हेलौ ए सम पास जाबाय नामालै गाइस लोगोफोर जोंना ट्रेना हगारबाय जों राङापारायाव खामानि जानो नै जायगा सिनारिफोरखौ नाय राङापारानिखौ सैथोमार
अबाजै नों मारगौ नों दानाव आजो आंसो जों सैथोमा दिखाजुलि मोनबाय आरो जोंना मेथाइ दामगासिनो जोंना लोगोआ हेल' गाइस लोगोफोर कमेन्ट हरदोलै साथाम फैना दंफैयो लाइभआव ससे माबा टावारसो नांनाय नंला बायबायलै गाइस लोगोफोर लाइभआवबो रावबो फैथ्राबा लुबैयाबा रागा सोंलाय लांला दासो स्रां जादों माथो कमेन्ट हरदोब्रा गाइस लोगोफोर माथो रावबो कमेन्ट हरथ्रालै समपासो नामालै आंनि इउटिउब चेनेलालाय मा होनबावगोन देग्लाय जानाय नंलालै आगै माइखौनो गायनो मोनाखै फैगौ माग दानाव सानैजों जुलिनि खोथानाया जाला लाइभ फैनानै लाइभ गैला बन्दसो खालामनांसिगोन बारा